आंबो ओरैनो गोरलैनो हगारनाय नङा खिन्थु आंबो राजिब बांगालसोना आंबो मारै ओरैनो हगारनो आंथ' रावखौबो गिया जोदों आरो जोदों खारना बारै बारै जोदों नाथाय खनले फेलें गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बे CCTVनि फटेजआ राजिब कुमार ब्रह्म MCLA BJPनि बिथांनि न'नि लामायाव लामानि गेटखौ जोफ्रुनाय जोखावनाय जोस्रांनाय आरो बेखौ सोर खामानि मावदों बै खामानिखौ बिथाङा बेखौ मिथिगौ आरो बिथांमोननि सायाव राजिब कुमार ब्रह्म MCLA बिथाङा खेंफोरथि होदों आरो मानो बेबायदि खालामखौ बेनि सायाव बिथाङा फोरमायदों। बेनि अनगायै मणिपुरनि दाख्लैबावसो जानानै थांनाय गोबां दावराव दावसिनि जाहोनाव गोबां सुबुंनि जिउआ गोमादों आरो जायफोर सुबुंनि गोथै सहखौ दिनैसिमहालागै गासैखौबो बोखांजोबनो हायाखै। स' बे मोनसे दुखुथिया खोथा बा दुखुनि खोथा। स' जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय बिथाङा माबायदि खेंफोरथिखौ फोरमायखौ। होमब्ला बेथ' बे आल्टिमेटलि सुथा लानाय ना बियो सुथा लानाय ना बियो बे सुथा लानाय आंबो ओरैनो गोरलैनो हगारनाय नङा खिन्थु आंबो राजिब बांगालसोना आंबो मारै ओरैनो हगारनो आंथ' रावखौबो गिया दा बिथांमोना गमामायैनो होथारदोंब्ला मोजाङै रायलायफै फैफेराखैनो बिसोर आंनाव आरो गावनि मानसियानो आंनि न'आव जोलाङोब्ला राजनितिया जिखि जाया आलादा जिनिस नंगौना नङा मानसि हिउमेनिटि ग्राउन्डआव रिलिसन होननायाथ' थानांगौ ना गावजों गाव सोमोन्दोखौ मानो सिफायनो नागिरो फालाय राजनितिनि बुलायनाया आलादा सोमोन्दो आलादा जिनिस बे सोमोन्दोखौ दिनैनो मानो दंस' खालामनो नागिरो फालाय जोंनि मानसिफ्रालाय गावसोरखौनो बिराद गिदिर साननानै लादों नामा बिसोरो दा आं होनदोंमोन दा गावसोरनो नुजानानै मिडियायाव होलाबायबाय फैसा हैदोंमोननो आंनो माब्ला होफैखो दा जायखिजाया बेनो आं बेखौनो खावलायबाय जाहाथे भबिसत बिदि गावजों गाव दम होलायनाय आल्टिमेटलि दरजानाय माने दम होनाय आरो बेबो हरनि टाइम दा बेखौ गुरैनो खावलायबाय जाहाथे सेकेन्ड टाइम जाहाथे बिदि दाजाथोंसै।